नाय। गोजोन्थों लोगोफोर आरो गाइसफोर, माबायदि आंनि गोदान थिखोनांगौ जानानै भिडिअजों फैयो। नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नायबाय गोसो थालांनि। गोरबोजों बरायनानै लाबाय। दिनै आङो मोनसे जायगायाव फैनानै दंफैयो, नैबे दैलामबारियाव। दिनै अखा हादों नालाय, दा अखा हानायाव लामाफ्रा माबायदि जादों बेखौ नायनो फैदों आङो। दा नोंथांमोननोबो देखायलांगासिनो दङ, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। थांनो लामा आन्दायगासिनो दङ नै बिसोरो, माने लामाया बायबाय नालाय, लामाया बायबाय, थांनो आन्दायगासिनो दङ। नै बै लामाया बायलांजोब्बाय हनै, नैबेलाय लामाया बायबाय, लामाया नुबाय दा। थांनो आन्दायगासिनो दं बिसोरो, लामाया बायबाय नालाय। ক'ত যাবি দাদা? দাদা, আমি দলং পাৰ হ'ব লাগে, দলং নাই, কি কৰিম? গৰীব মানুহ যে গাখীৰ আনি বিক্ৰী কৰে, বেচাই আমি ভাত খাই। আজি দলং নাই যে, পানী পাৰ হ'ব লাগে। এখন আপুনি চাব পাৰে, এরকম আমি এটা চলিব পাৰোঁ। দলং যদি নহ'লে আমিতো গৰীব মানুহ বহুত মৰিব না। এটা কাৰণে আৰু উপায় নাই। চৰকাৰটা কিবা চালে দলং চলং বনাই দিলে আমাৰ কাৰণে ভাল হ'লে হয়। এটা কৈছোঁ আপোনালোকক। আৰু এখন আমি আপুনি চাব, আমি এখন এতিয়া গিলান লৈয়া এখন নদী পাৰ হৈ যাম, আপুনি কিবা ভিডিঅ' কৰি থাকিব। बोरै बारो नायनानै लानि, मा सिस्टेम बारो बिसोरो। बिराद खस्थ' दै बे जायगायावहाय, दैज्लां बोथोराव बिराद खस्थ' जायो लामाया थांलाय फैलाय। माबायदि बारो नायलांनि बिसोरखौ, आंबोथ' दै बारफेरा, थेवबाबो बिसोरखौ नायनि। কেনেকা পাৰ কৰিব দাদা? नै উপায় নাই না, ए ए दिगदारि হয় ना। साइकेलखौबो दैयाव सोमजोबनांगौ जानानै फैयो हनै। औ बिराद दिगदार, नै दैजोंसो बारलांनांगौ जायो। नावा दिनै जावफैयाखैना, जावाखैना, नै माबायदि दिगदार, नै दैजोंसो बारलांनांगौ जायो। नावा दिनै जावफैयाखैना, जावाखैना, नै माबायदि थिखोनांगौ जानानै फैयो। नायबाय थालांनि माबायदि बारो। बे रखम बारोनाय बिराद खस्थ' जायो दै बारनो, थांलाय फैलायाव बिराद खस्थ'। दालाङाबो बायलांजोब्बायना, बै हनै दालाङा बियो बायबाय, माने बे मोजांबा बे दालांजोंनो थांलाय फैलाय खालामोमोन। दाना नै दैजोंसो बारनांगौ जायो। हाथायफोर जाफैनायावबो बिराद खस्थ', हनै दैया लोमसावजोबथारो, हनै साइकेल थाइकेल गासैबो सिलांजोबो। नुखाबायना लोगोफोर आरो गाइस, माबायदि दैज्लां बोथोराव बे जायगायावहाय बेबायदिनो बारनांगौ जायो आरोखि दैखौ, हमना नायलांनो हागोन। बिराद खस्थ' हनै दै बारनायाव। गाइखेर लाबोयो बिसोरो, गाइखेर लाबोनानै फानफैयो, माने बै दै बारिनिफ्राय ओरै बेंथलावहाय गाइखेर होफैयो। गाइखेर होफैनायावनो बेबायदि दै बारनांगौ जाहैयो आरोखि बिसोरहा, उफायबो गैया, गावनि उदैनि थाखाय खस्थ' खालामनानै जानांगौबो जाहैयो, लाबोआबाबो जाया। हनै गाबथानो हालायनो नागिरा हनै, नुबाय सासे हरै थांबाय, हनै बुखारलांजाबाय दैजों। दैयाबो गेजेराव बिराद दाहार। बैलाय हनै थाङै थाङै नै बिसोरबो गाबथानो हाखाया आरोखि, बिराद खस्थ' जायो हनै। नुलांखाबायना लोगोफोर, नायबाय थाबानो जाबाय। प्रतेक बोसोरावनो बेबायदि खस्थ' खालामनानै हरै गामिथिङैनिफ्राय बिराद थांलाय फैलाय खस्थ' खालामनानै हाथाय जाफैनांगौ जायो। आरो सोरबा सोरबा फैनो हानायफ्रासो फैयो, आरो फैनो हायैफ्राथ' फैनो हाखाया बे लामाजों। नावफोर दङबाथ' दस्रा नावफोरजों बारनो हायो। बैलाय हनै रुगु मोनहैबाय, एसेयावनो मोनथारनोसै, मोनजोबाखै। ओमफ्राय साइकेल लानानै बेबायदि बारलांनांगौ जायो आरोखि, बेबायदि बारनांगौ जाहैयो हनै। बिराद खस्थ' लोगोफोर बेबायदिनो बे जायगायाव। आरो दै देरबाथ' बिराद बांसिन दै जाबावो बिनिफ्राय, दा दैया बारा देरथ'बावाखैसो, नोंथांमोना फिसायावनो नुबावबायसो। आरो बेनिफ्राय गिदिरसिन जायो, बेनिफ्राय गिदिरसिन जायोबा बिराद खस्थ'यै बारनांगौ। सासे एकदम हरै गोजावलांबाय हनै, गाबथानो हायाखै, बुखारलांजाबाय हनै, नुहुरखाबायना? बिराद दैजों बुखारलांबाय बेखौहाय, गाबथानो हायाखिसै बियो। हनै दासो गाबथाहैनो हाबायदां। देलाय एकदम दैया एसे खरा जायो, दाथ' नै बारा देरबावाखिसै नालाय। दा बारा देरैखायसो गाबथानो हाहैबावबाय बियो हनै हरै थांबाय। दै देरबाथ' हालामोन बेयो, बुखारलांजाबायमोन। केमेरायाबो मावबाय आंना लोगोफोर। बेबायदिनोसै लामाया। दैज्लां बोथोर जोबागौ मानि बे लामाजों बिराद खस्थ'सैलाय लोगोफोर, थांलाय फैलायाव बिराद खस्थ' मोनो बे जायगायावहाय। हरैनि गामिनिफ्राय ओरै फैनो, ओरै गामिनिफ्राय हरै थांनो बिराद दिगदार जायो। ओमफ्राय बेंटल बाजारा जोंना ओरैहाय बारनांगौ नालाय, दा हाथायाव जाफैनोबो बिराद खस्थ' जायो। नैबे दालां बाराबा, नैबे दालां बायाबा दस्रामोन, थांनो फैनो बिराद इजिमोन आरोखि थांलाय फैलायावहाय। दा बे दालाङा बायनानै थांबाय, नावजोंसो बारहोसिगोन दा। दिनै नाव सालायथ'वाखै, नाव सालायोबा एसे खस्थ'आ खम जायो। नावा रेडिखासै नै, मानसि बारहोग्रा नावा बेनो लोगोफोर, बेजोंनो मानसि बारो। हाथाय दिनफ्राव बिराद मानसि फैयो आरोखि, दा उफाय गैया। न'नि खरसा बायदिसिना बानायनोबो फैथारनांगौ जायो लामा गाज्रिबाबो, माथो खालामनो उफाय गैया। हाथायावबो फैनांगौ जायो बायदिसिना खरसानि थाखाय। नावा बेनो। दिनै सालायाखै दै लोगोफोर, माने बिस्थिबारफ्राव बेंटल बाजार जायो नालाय, बेंटल बाजाराव फैयो बै गामिथिङैनिफ्राय। बेनो नावा। दामानि मानसि फैथ'वाखै, बाजार दिनफ्रावसो मानसि होंगो दोंगो बारो। ओमफ्राय लामायाबो नै खुरखालांबाय, दैलांबारिनि लामाया दामानि थांनो फैनो दिगदार जाथ'सिगोन। नैबे थांबाय थाग्रा गामाखालि दिनावहाय नैबे लामाजोंनो थाङोमोन, दा बे लामाया दैजों खुरखानानै लांजाबाय नै। नोंथांमोनाबो नायलांनो हागोन लोगोफोर आरो गाइस। दिनै नैबे लामाया खुरखालांबाय, थांनाय फैनायाव बिराद दिगदार जानो हासिगौ। नाव सालायो सालायनाया, दिनै सालायथ'वाखै। बैलाय हनै माने गामाखालि बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामोमोन, बाव लामा दंमोन नालाय, दा बे लामाया खुरखालांबाय। नुखाबायना बेसेबा गोजान खुरखानानै लानानै थांबाय लामाखौ। ओरै थाङो नै दैया। दा दिनैहाय बारा जाथ'बावाखैसो, गामाखालि बिराद दै जायो, बेजों गासैबो लोमसावजोबो दैया, ओरै थांजोबो नैबेजों। नैबेयो जाहैबाय हरै सिगाङावहाय, नैबेनि सिगाङाव जाब्रां ब्रिज दङ, दाख्लैसो मुखुलि जानानै थांनाय, बेनिफ्रायनो फैयो नैबे बे थिंजोंनो फैयो। ओमफ्राय दै लोमसावजोबोबाथ' नैबे गासैबो दै जाजोबो आरोखि। दा मानो होननानै बुङोबा बै गामिनिफ्राय ओरै फैनो हाथायाव बेंटल जाफैनो थाखाय बिराद दिगदार जानोसैलाय। नैबे नाव सालायबासो नावजों बारनो मोनोसै, आरो नाव सालायाबाथ' फैनांगौआ बिराद दिगदार, बेजों हाथाय जाफैनो थांलाय फैलाय खालामनो थाखाय बिराद दिगदार जायो लामाया। दामानि बारा फैथ'वाखै नै, बिनिफ्राय बांसिन जाबावोसो दैया। नावा रेडि दोनफैखानानै दोननाय दङ नै, मानसि गैथ'वा। नैबे नावघाटआव थाग्रा न'आबो दिनैहाय फैयाखैदां मानसिया, नुफैयाखिसै आङो फैनानै। बै नुहुरनाया जाहैबाय प्रटेकसन होगासिनो दङ बान्दोनि थाखाय। दैया देरोबा हरै गामिथिं थांजोबो, बैजोंहाय थांजोबो दैया, बे गामिथिङै थांजोबो बे दैया। बिराद गिदिर जायो बानाफोर जायोब्ला। दिनै दैखौहाय एसे खम नुनो मोनदों आङो, गामाखालि बोसोराव बिराद गिदिर दै देरो। ट्रेक्टरफ्रा बाला लांफैयो, बेवहाय बाला लांफैगासिनो दङ। बारा दै देरथ'वाखै नालाय ओंखायनो हाबनो हादों। माने गामाखालि बोसोराव बिराद दै देरोबा ट्रेक्टर गासिबो हाबनाया बन्द' जायो, बेवहाय हाबनोनो हाखाया, बिराद गोथौ गोथौ हाबो बे जायगायाव, गब्र'यो। बारा देरथ'बावाखैसो नैबेलाय। नुबायना लोगोफोर, नायलांजोबनो हागोन भिडिअखौ। दाबो देरथ'वाखै नैबे, अखा हाबाय थायोबा बांसिन जानो हागौ दैया। बेल' जाया दै देरनाया, बिनिया बाना जायोबा बिराद गिदिर जायो। ओरै थिङैनि मानसिया ओरै थिङै थांनो हाया, ओमफ्राय हरैना ओरै फैनो हाया जायो नाव गैयाबा। नावजों बिराद खस्थ' बारनांगौ जायो आरोखि। दा लोगोफोर भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'सिगोन। आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जासिहरनानै आंनि दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर। बयनिसिमबो गोजोन्थों।